आङो जोबोद मोजां मोनदों जिहेतु दिनै जोंनि कलेजनि 38 फाउन्डेसन डे ओमफ्राय लोगोसे जोंनि फ्रेशार्सबो निउ कामार्सफोरनि बे कलेजाव फैनानै गोदान फैनानै आं बिरादैनो मोजां मोनदों टिचार्स सिनियर्स गासिबो बिरादैनो मोजां मोनदों आरो फोरोंनायाबो बिराद मोजां बेनोसै आरो आङो बेखौ क्लियारलि मेनसन खालामला बाट बेयाव जेनेबा आंनि मेन मटिभानो ल' फरायनायनि आंना मोनसे माबा दं आरो डिजायार दं कि आङो गासिबो ल'खौ मिन्थिनानै लाजोबो जाहाथे बिकज बेयो जोंनि थाखाय बिराद हेल्पफुल ल'आ आरो उनाव मा जायो बेखौ आं नायनोसै बे गोबाङानो जइन जानाय बेथ' एडमिसन लाफैबाय बेखौ आं मा होनबावनो बयहाबो जेनेबा गावबागाव मोनसे चइस थायो माने ल' चुज खालामनायनि सोरहाबाबा गाव डिजायार जाखानानै लाखानाय चुज खालामो बा सोरबा बिदिनो मा होनबावनो आं मालायखौ ना आंथ' कालचारनिफ्रायनो बिलं खालामखायो होननो थाङोबा बेनोखा बेकग्राउन्डआ बिराद मोजां मोनो आङो माने आं जेनेबा कालचार थैयावनो कालचार दंखायो बेनो आरो बेनो जे मोसानायनि गेजेरजोंबो कालचारखौ बहुद आपग्रेड खालामनो हायो खारन बयनाबो गावबागाव कालचारेल मोनसे फर्म थायो जेरै जोंना बर'ना क्रिस्टि फक गासिबो दंजोबो बेबायदिनो बयनाबो गावबागाव हारिनि कालचार थायो जेजों जोङो जोंनि कालचारखौ दावगाहोनो हायो खुलुमबाय गिबियावनो बयबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरनाय थाबाय दिनैनि बे जोंनि क'क्राझार ल' कलेजाव दिनै 38 फ्रेशार्स डे आरो लोगोसे फाउन्डेसन डे स' बेयावहाय आङो जोबोद मोजां मोनदों फैनानै जे गोबांथार स्टुडेन्टसफ्रा दिनै देग्लायहाय गोदानै एडमिसन लाबाय 106 जना दिनै एडमिसन लादों ओमफ्राय बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो दा जोंनि प्रग्रामा जानो थांगासिनो दङ बेनो जोंनाथ' बेयो जाबाय LLBआथ' जेनेबा बेयाव अनार्स गोग्लैला BLLB अनार्स गोग्लैयो जोंनिया डिउरेसना 3 years बेवहाय जोङो फार्स्ट सेमाव फरायनो मोन्दों कन्स्टिटिउसन इण्डियानि कन्स्टिटिउसनखौ फरायनो मोन्दों ट'टखौ फरायनो मोन्दों कन्ट्रेक्ट ओमफ्राय लोगोसे हिन्दु ल' आरो सेकेन्ड सेमाव मुस्लिम ल' बेफोरखौ फरायनो मोन्दों जोंनिया LLBआ जाहैबाय गासिबो बिथिंनि जेनाखि आयेन थायो बेखौ जों गासिबो फरायनो मोनजोबो दा आंनावबो एसेबांनाखि माने नांगौ बायदि जेनेबा माखासे नलेजफोरा गैजोबा मानो होनबा आंबो दा फरायफुबाय थानाय सासे स्टुडेन्टसो नालाय ओमफ्राय बेनो आरो जेनेबा फिउचारनि खोथा बुंनो थाङोबा LLBनि थ्रुयैहाय जोङो गासिबो प्रफेसन बा गासिबो फिल्डआवनो जोंनि थाखाय माखासे खामानिफोरा जों इजि जाहैयो मानो होनबा जोङो फरायखानो मोनो बेनो आरो इनभारमेन्टनि बिथिङावथ' जोंनिया कलेजा दावगानायानो ओमफ्राय आंबो माने बारा खोथाखौ बुंनो हानाय नङा मानो होनबा आंबो दासो सोलिफुबाय थानायथ' ओमफ्राय आं जेनाखि नलेजखौ मोन्दों एक्सपिरियेन्सखौ मोन्दों बेखौ बुंनो थाङोब्ला जोंनि जेनाखि प्रफेसारफोर दङ टिचारफोर दङ बिसोरो जोबोद मोजाङै जोंखौ फोरोङो जोंखौ बुजायो ओमफ्राय जोङो जेनाखौ सोलोंनांगौ दङ बेखौ जोङो सोलोंना मोनगासिनो दङ ओमफ्राय इयुथफोरनि खोथा बुङोबा बेनो आरो जेनेबा माखासे मानसिफोरा मास्टार्स खालामो बे गावबागाव इन्ट्रेस्ट आरो ओमफ्राय जुदि जेनेबा टिचिं प्रफेसनाव थांनो गोसो गैयाबा नोङो माखासे सिभिल सार्भिस थायो बेयावहाय नोङो थांनो गोसो दंबा LLBनि थ्रुयै थाङोबा आंनि मथेब्ला आरो आङो इजिसिन मोनो आरो बेनो नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम ATM सार्भिस हिटाची ATM एन्ड टाटा इन्डिकेस ATM फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे ATM मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।